गसाइगावआव संकस दैसानि सेराव बिपिएफ दोलोनि मोनसे सावराय जथुम्मा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय संकस दैसानि सिरा बान्दो सेराव जमदुवार ब्लक लाइमोन बिपिएफ आरो बिएसइउनि बानजायनायाव बोसोर गोदान आरो मागो दमासिनि लावखार ओंखाम जानायजों लोगोसे मोनसे मटिभेशनेल हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव जमदुवार ब्लक लाइमोन बिपिएफनि गासैबो मावथि बिथांमोनहा बाहागो लाफैयो। गुबुन फारसेथिं बे सावराय मेलावनो बिटिसि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि नेहाथारि बिक्रम दैमारी, मिरु बिपिएफ दोलोनि लाइमोन आफादनि लोगो आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथांमोनहाबो बाहागो लाफायो। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव लाइमोन आफादफोरा माबायदि खामानि मावनांगोन बेफोरखौ लानानै बे हाबाफारियाव गुवारै सावरायलायनायजों लोगोसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाबो गाहामै जानानै थाङो। दिनैहाय जमदुवार ब्लक बिपिएफनि दैदेननायाव इउथ आरो बिएसइउनि मटिभेशन आरो ओरिएन्टेशन प्रग्राम जादों। दा बेवहाय लावखार ओंखाम जानाय हिसाबैनो जोंनि इउथ्सफोरजों लाना जों दसे सावरायबाय। खोब मोजां मोनदों, गोबां इउथ्सफ्रा बाहागो लादों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना मोजां खामानि मावनानै बे जमदुवार समस्तिखौ जों आगोलावबो देरहाखादों, एबारावबो देरहाहोफिननो बिथांमोना प्रतिश्रुति होदों। दा खोब गोजोननाय मोनदों आरोखि हाबाफारियाव बाहागो लानानै। फैगौ बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोला माबायदि साखाफारा जादों? फैगौ बिसायख'थिनि थाखाय जोङो 100% रेडि जानानै दं। एट एनि टाइम बे एप्रिलाव जाथों बा गाबोन जाथों बा समफोर जाथों खुनु खोथा गैया। एट एनि टाइम एट एनि कस्ट जों देरहाहोनो थाखाय जों रेडि। वार्कारफ्रा रावबो जिरायनानै थायाखै। दा बेनि थाखाय रेडि आरो जोङो खुब आसाबादि अप्टिमिस्टिक जोङो 25तानि बारा मोननानै आरामसे जोङो एबसुलुट मेजरिटि सरकार दागोन आरो फैबाय थानाय सरकाराव जोङो इउथ्सफोरनि थाखाय माखासे खामानि मावगोन। जोङो दा खोथा होदों आरो बेखौ फाइनाल खालामथ'वाखै। फाइनाल खालामनायनि लामायावनो जोङो 5 बोसोराव 500 कोटि थाखा इउथ्सफोरनि थाखाय जोङो बाजेट खालामगोन, जाहाथे जों साफ्रोमबो सेल्फ एमप्लयि जानो हायो आरो एमप्लयार जानो हायो। बिनि थाखाय जों खामानि मावगोन आरो वमेन इम्पावारमेन्टनि थाखायबो जोङो खामानि मावगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय सेलेक्टेड सेल्फ हेल्प ग्रुप, जाय सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा खामानि मावथारनानै जाहाथे बिसोरबो सेल्फ एमप्लयि आरो एमप्लयार खालामनो हायो, बिनि थाखाय जों बेबस्था खालामगोन। जाहाथे जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय खुनु इउथ्सफ्रा, जोंनि आइजोफ्रा जाहाथे खामानि गैयालासे थानो नाङा, जों जाहाथे संसारखौ मोजाङै सोलिनो हायो, न'खराव बयबो थाखा फैसा लानानै गथ' गथायखौ मोजां फोरोंनो हायो आरो जोंनि जे रिटायारमेन्ट टाइम बा बोराय बुरै बैसोआव जाहाथे मोजां अबस्थायाव जाहाथे जोङो जिउखौ रुंग' होनो हायो, बेनि थाखाय जों बेबस्थाखौ खालामनो थिग खालामनाय जादों। बबेबा मोनसे दोलोजों ज' जानायनि थांखि दङ? थांखिखौ दासिम लाथ'नाय जायाखै। दा जोङो गाव हारसिङै गेलेगोन, बेवहायनो दा अथल जानानै दङ आरो बे परिबेसखौ नायनानै सोनारगोन। आरो सोरबा दोलोआ जोंखौ मदद होनो फैयोबा भेरि माच वेलकाम, जोंखौ मदद होनो फैदों, जों बेखौ डिनाय खालामनाय नङा। दा दिनैसिमाव जोङो अथल जानानै दङ, जों हारसिङैनो गेलेगोन आरो हारसिङै सरकार दागोन। दा बेबादि मोनसे थिरांथा लानाय जादों। बेरेखा दोलोआबो गोबां साखाफारा जादों, बिथांमोननि सोमोन्दै मा बुंगोन? माबा मोनसे प्रभाब फैगोन? बेरेखा दोलोआ एबारनि इलेक्सनाव जोङो फेक्टर जागोन बादि मोनाखै। मानोना इउपिपिएलआ जेबादि दा सरकार सालायदों, बिथांमोना माने गासिबो लक्ष्मन रेखा बारलांजोब्बाय। लक्ष्मन रेखा बारनानै जेब्लानाखि सीताखौ खावनानै लांदों माबाया राबना, गाव धंस' जाहैदों। थिग बिदिनो प्रमद बर'आ धंस' जालांगोन। दिनै इउथ्सफोरखौ थगायबाय, दिनै महिलाफोरखौ थगायबाय, साथ्र साथ्रिफोरखौ थगायबाय, मास्टारफोरखौ स्कुल कलेज भेन्सार माने प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै थगायबाय, न'खर न'खर साख्रि होगोन होननानै थगायबाय, वान भट वान जब होननानै थगायबाय, दिनै बिफां गायनायनि 10,000 थाखा साफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनो होगोन होननानै थगायबाय। दिनै बिदिनो थगायनाय सुइजारलेण्ड बानायगोन होननानै थगायबाय। दा बेबादि थगायनाय मोनसे लक्ष्मन रेखा बारनानै जेरखम राबना सीताखौ खावनानै लानानै धंस' जादों, थिग बेबादिनो प्रमद बर'आ धंस' जाहैगोन, इउपिपिएलआ धंस' जागोन। दिनै रायजो राजाफ्रा साखाफारा बिनि फिननायखौ दिनै नेगासिनो दङ। दिनै जुद्धआ जेब्लानाखि जायो होमबासो बुजिगोन जे प्रमद बर'नि मिथिङाव मानो मानसि गैया, प्रमद बर'आ मानो दिनै रायजोफोरजों होसोजाखो, प्रमद बर'आ दिनै मानो रायजोफोरजों मानो अनसायजायाखिसै, बिनि हिसाब खिथाबा जागासिनो दङ। बिथाङा नै 5 बोसोर जानोसै दिनै बिटिआर सुक्ति जानाया 27 जानुवारि फैगासिनो दङ। 27 जानुवारिनि दिनै सिगां बिथाङा मावनानै दिन्थिनो हानांगौमोन 5 बोसोराव जे बिटिआर रेकर्डनि नैबे मोनसे सिन, नङा होमबा? दिनै एनआइटि जाखांबाय जोंनाव, नङा होमबा? दिनै माबा मोनसे जोंहा मेडिकेल कलेज खुलिखांबाय, सेन्ट्रेल इउनिभारसिटि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि नाव बर'माव जाखांबाय। बेबादि 5 बोसोरनि गेजेरावथ' लुखांजानाय जासिगौमोन ना, नाथाय बिथाङा हायाखिसै आरो अलरेडि बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बारा देरहानाय नङा। आरो बेखौ जों मिथिनो हायो दिनै अदालगुरियाव सन्जय सरगयारि होननाय सासे एमसिएलआ दल टेक खालामबाय, बिनिफ्रायनो फोरमान अदालगुरियाव इउपिपिएलआ 0 जानो थांगासिनो दङ। दिनै गबिन्द बसुमतारिया गाबोन जुदि इलेक्सन गेलेयो, बे 4-5 नाम्बाराव थाहैगोन। निलुत सरगारिया 4-5 नाम्बाराव थाहैगोन। दा बेबादि अबस्था बिथांमोननि अबस्थाया।
प्रमद बर'आबो गावनि समस्थियाव देरहागोना बिराद रिक्सि जानानै दं बिथाङा दा बिथाङाबो जेननायनि लामायावनो दङ दिनैहाय हयथ' 5%सोल' बारा थाथ'गोन बिनि आखायाव जेब्लानाखि इलेक्सन डिक्लेयार जायो बियो आरो बिबो रुंबावगोन प्रमद बर'आ गावहानो भबिसतआ दिनै खोमसि जानानै दङ दा ओंखायनो बे राजनितिक दोलोआ दिनै जेबो मावनो हायाखिसै दा बे UPPLखौ दिनै बिदाय होनो थाखाय साफ्रोमबो रायजोआ रेडि जानानै दं आरो बेखौ लानानैनो दिनै जोङो अरियेन्टेसन प्रग्राम मटिभेसन प्रग्राम जों लागासिनो दङ भबिसतआव इयुथ्सफोरनि थाखाय जों BPFआ मोजां मावगोन बयनिबो रायजो राजानि थाखाय मोनसे इनक्लुसिभ ससाइटि जोङो मोनसे पुर्नांग मोनसे समाज दानानै मोनसे आदर्श बड'लेण्ड दानायनि जे सिमां बेखौ जोङो मोगथाङाव महर होगोन बेनो जोंनि BPFनि सिमां हाग्रामा महिलारिनि सिमां आरो बेनो बड'फानि सिमां आरो सर्बस्व रायजोआ बेखौनो लुबैयो